खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो मोननै हाथियार लाग्रा आफादा दिनै आसामनि हाइलाकान्दियाव आसाम सोरखारनि सेराव सारेन्डार खालामगोन मोननै हाथियार लाग्रा आफादा इउनाइटेड डेम'क्रेटिक लिबारेशन फ्रन्ट अफ बराक भेलि UDLF BP आरो ब्रु रिभलिउशनारि आर्मी अफ इउनियन BRAU मोननै आफादनि 11 जौसे सोद्रोमाफोरा दिनै आसाम आरो मिजोराम सिमानि साखाथियाव थानाय काटलिचेरायाव हाथियारखौ गथायगोन जाय हाबाफारियाव आसाम एसेम्ब्लिनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी आरो आसाम केबिनेट मन्थ्रि पीयूष हाजरिका बिथांमोनहा बाहागो लाहैगोन होननानै मिथिनो मोननाय जादों रिपर्टनि बायदिब्ला UDLF BP आरो BRAU मोननै हाथियार लाग्रा आफादा सिजफायाराव दंखायोमोन BRAU नि दैदेनगिरिया फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांमोनहा अट'नमास काउन्सिलनि दाबिजों लोगोसे हारिखौ रैखाथि खालामनो थाखाय सोरखारनि हेंथायै नांदोंमोन थांनाय 2013 निफ्राय 2020 सिम सोरखारजों सावरायनानै सिजफायाराव बिथांमोनहा दंखायोमोन नाथाय दा हाथियारखौ सोरखारनो गथायोब्ला सावरायनानै दाबिखौ मावफुंनानै होनो थाखाय सोरखारा खोथा होदों बेनिखायनो BRAU नि दाबिखौ सोरखारा मावफुंनानै होनो खोथा होनाय लेखायै BRAU नि सा 645 सोद्रोमाफोरा दिनै हाथियारखौ गथायगोन होननानै फोरमायथिदों BRAU नि दैदेनगिरिया नलबारियाव बिजेपि दोलोनि मिथिं खुंनायाव रायजो राजाफ्रा नुजाथि फैयाखै जायखौ लानानै नलबारिनि धर्मपुर बियाबनिफ्राय MLA देरहासारनो हानाय आसाम केबिनेटनि मन्थ्रि चन्द्रमोहन पाटवारी बिथाङा जौसांनिफ्रायनो गावनि दुखु मोननायखौ फोरमायथिदों नलबारियाव खुंजानाय बिजेपि दोलोनि मिथिङाव बिजेपिनि गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोर आसाम बिजेपिनि आफादगिरि भबेश कलिता मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवा आरो मन्थ्रि चन्द्रमोहन पाटवारीया बिबुंथि लाखिनो गोनांमोन नाथाय बिथांमोननि बिबुंथिखौ खोनासंनो थाखाय रायजो राजाफोरा नुजाथिफैयाखै सोरगिदिं मासिफोरा लांदां जानानै थादों बेखौ लानानै मन्थ्रि चन्द्रमोहन पाटवारी बिथाङा बिजेपि दोलोनि मावथिफोरनि सायाव रागा जोंदों आरो जाथायखौ लानानै दुखु मोननायबो फोरमायथिदों बिथाङा बुंथिदों दि आसाम बिजेपिनि आफादगिरि भबेश कलिता बिथां बायदि बिबुंथि लाखिनो फैगोनखौ लानानै दोलोनि मावथिफोरा नोजोर होनो नांगौमोन आरो बेबायदि लांदां मासि थानो नाङामोन जाय जोबोद दुखुनांथाव लोगोसे 40 बोसोर राजखान्थि खालामनायाव बेबायदि जाथाय जानाया गावजों अदेबानि चन्द्रमोहन पाटवारीजों बेनो गिबि खेब आरो बे जाथायखौ माब्लाबाबो बावनाय नङा होननानै बुंथिदों मन्थ्रि चन्द्रमोहन पाटवारीया लोगोसे बेफोर खोथाखौ बुंनायनि थाखाय सोरबा दैदेनगिरिया गाज्रि मोनदोंबा बेखौ बुंनांगौ जेबो गैया दिनैनिफ्राय लिडारशिपआव थाया बुङोबा थां गुबुन सुबुं दं होननानै बुंथि बिथाङा लोगोसे मिथिङाव गसंफैनाय बिजेपि दोलोनि माखासे मावथिफोरखौबो रागाजों बुंथियो मिथिङाव मोखां दिन्थिनो थाखायल' फैदों नामा होननानै बिथाङा सोंखारियो मोनसे दुखुनांथाव खौरां दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे सांग्रां आरो गोख्रों बिबानगिरि मुस्रिमा कनिका बर'आ अबथिरायै जिउ खोमानांबाय मुस्रिमा कनिका बर'आ जुलि जानायानो दान मोनसेबो जास्लाबाखैमोन बेयावनो मोनाबिलि समाव फिसायजों न' फारसे थांबाय थानाय समावनो मोनाबिलि 7 रिंगासो समाव लामानि जाब्रबथाय जानायजों कनिका बर'आ जिउ खोमानो गोनां जादों बाक्सा जिल्लानि राङापानियाव गारिजों गारि सौग्रावलायनायावनो बे दुखुनांथाव जाथाया जानो मोनदों आथिखालाव बिथाङा मिरु एबसुआव लोगो हारिमु नेहाथारि महरै बिबान लानानै खामानि मावगासिनो दंमोन बिथांनि अबथिरायै जिउ खोमानांनायखौ लानानै गासैबो दुखु मोननाय फोरमायथिदों बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङाबो कनिका बर'नि अबथिरायै जिउ गोमानायखौ लानानै दुखु मोननाय फोरमायथिदों आरो बिथांनि जिउमाया जाहाथे आलो गोजोन जायगा मोनहैयो बेनि थाखायबो इसोरनिसिम आरज खालामदों एनजिअनि सोद्रोमा मिहिमिया बसुमतारीनि गुलि गावनायजों जोखोम जानाय बिनामिन बसुमतारीखौ खौरां लाहैदों चिरां जिल्ला बनसुआ आरो बिनामिन बसुमतारीजों सावरायलायनायनि उनाव बनसुनिफ्राय बुंथिदों दि एनजिअ जानानै माबोरै बेबायदि गुलि गावनो हाखो आरो सोलायखौ माबोरै दांनो मोनखो बेनि अनगायैबो गुलि गावखांनायनि उनाव देहा फाहामसालियाव थिसना लासे जायगायावनो गारनानै गालांदों बेखौ लानानै बनसुआ सोंखारि आरो दुखु मोननाय फोरमायथि होननानै बुंथियो बनसुनिफ्राय लोगोसे एनजिअनि सासे सुबुङा सासे दाय गैयै सुबुंखौ माबोरैहाय गुलि गावनो हाखो बेनि सायाव नायबिजिरनाय जानांगौ सिबिआइ इनकुवेरि जानांगौ आरो बे गुलि गावनाय जाथायाव हाग्रा बिफानाबो दंफायोबा गुलिया सोरखारनि ना सोरखारनि नङा बेनि सायावबो नायबिजिरनाय जानांगौ आरो गुलिया हाग्रा बिफाननि ना एनजिअनि बेनि सायाव सिबिआइ नायबिजिरनाय जानांगौ होननानै बुंथियो बनसुनिफ्राय लोगोसे बनसुनिफ्राय बुंथिबावदों दि जुदि गुलि गावनाया एनजिअनिफ्राय जादोंबा EMBR फेरेंगाया दाखाथि फिनाय बायदि एनजिअ फिनानैसो दोनदों जेब्ला गोसो अब्ला मानसि बुयो आरो जेब्लानो गोसो अब्लानो मानसिनि सायाव गुलि गावो होननानै बुंथियो बनसुनिफ्राय
बेनि अनगायैबो गुलि गावग्राखौ जोंनि हाग्रा बिफाना रैखाथि होनो नागिरदोंब्ला DFOखौ सासपेन्ड खालामनांगौ आरो आयेननि राहा लानांगौ मानोना सोरखारि मानसि थानायाव सोरखारि नङै मानसिया माबोरैहाय गुलि गावनो मोनखो बेफोर गासैखौबो लानानै नायबिजिरनाय जानांगौ आरो मानसि गावग्रा NGOखौ बन्द खालामनांगौ मानोना मानसि गावग्रा NGOखौ जोंनो नाङा होननानै बुंथियो बनसुनिफ्राय लोगोसे बियार फेरेंगा दाखाथि NGOसो फिसिगासिनो बेखौ सोरखारा थाबैनो बन्द खालामनांगौ होननानैबो चिरां जिल्ला बनसुआ बुंथियो लोगोसे बेफोर जाथायनि सायाव एफआइआर होनाय जागोन होननानैबो बुंथियो चिरां जिल्ला बनसुआ लामदिङाव जानाय गुलि गावनाय जाथायखौ लानानै लामदिं पुलिसा सादखौ हमबाय हमजानाय सादनि मादाव सानैया रां लानानै मानसि बुथारग्रा मुंफोरा फारियै साहिब राजाक आरो महन कुमार सानैबो बिहारनि थागिबि बिसोर सानै कन्ट्रेक्ट किलारा 2 लाख रां लानानै रेलनि बारग' मावथि तरुण चक्रवर्तीनि सायाव गुलि गावदोंमोन लामदिं पुलिसजों हमजानाय गुबुन साब्रैया अनिल मालाकार बुल्टी चक्रवर्ती बिथांजोआ गुलि गावजानाय तरुण चक्रवर्तीनिनो बिबाजै दीपक बिश्वास आरो अजय बर्मन रिपर्टनि बायदिब्ला सम्पथिखौ लानानै बिबाजै बुल्टी चक्रवर्ती आरो बिबोनां तरुण चक्रवर्तीनि गेजेराव माखासे सान सिगांनिफ्रायनो दावराव दावसि जाबोबाय थादोंमोन सम्पथिनि दावराव दावसिखौ लानानैनो रां लानानै मानसि बुथारग्रानो रां होनानै तरुण चक्रवर्तीनि सायाव गुलि गावहोदोंमोन नाथाय खाफाल मोजां दुथांफोरनि गुलि गावनायजों तरुण चक्रवर्तीया गोब्राब जोखोम जादोंब्लाबो जिउ रैखा मोननो हादोंमोन हिमाचल प्रदेशआव कंग्रेस दोलोआ देरहाखांनायनि उनाव 58 बोसोर बैसोनि सुखविन्दर सिंह सुखु बिथाङा हिमाचल प्रदेशनि गिबि मन्थ्रिनि समायखिराखौ लाबाय सिमलायाव थानाय जारिमिनारि रिच मैदानाव समायखिरा लानायनि हाबाफारिया खुंजादों जेराव अल इन्डिया कंग्रेस कमिटिनि आफादगिरि मल्लिकार्जुन खारगे बिथांजों लोगोसे अल इन्डिया कंग्रेस कमिटिनि गाहाय नेहाथारि प्रियंका गान्धी आरो बारग' आफादगिरि राहुल गान्धी बिथाङाबो बाहागो लादोंमोन हिमाचल प्रदेशआव कंग्रेस दोलोआ मोन 40 मासियाव देरहासार जानो हानानै गोहोखौ आखायाव लानो हादोंमोन सुखविन्दर सिंह सुखु बिथाङा 15थि गिबि मन्थ्रि महरै समायखिरा लानायनि अनगायैबो मुकेश अग्निहोत्री बिथाङाबो डिपुटि चिफ मिनिस्टारनि समायखिराखौ लाबाय गिबियावनो मोनजि पइन्टनि सायाव खामानि मावनो खोथा होदों गिबि मन्थ्रिया मोनजि पइन्टनि मादाव गिबि केबिनेट मिटिंआवनो गोजाम पेन्सन स्किमखौ इमप्लिमेन्ट खालामगोन होननानै फोरमायथिदों हिमाचल प्रदेशनि अनगायैबो गुजरातआवबो बिजेपि दोलोनि भुपेन्द्र पाटेल बिथाङा 18थि गिबि मन्थ्रिनि समायखिराखौ दिनै लागोन नैथि खेबनि थाखाय गिबि मन्थ्रिनि समायखिराखौ लागोन बिथाङा जेराव भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदी आरो नखर मन्थ्रि अमित शाह बिथांमोनहा बाहागो लागोन रौता स्टेशन र'डआव थानाय बाजै हटेला नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों रौता स्टेशन र'डआव थानाय बाजै हटेलाव सिगां साहाजों लोगोसे गुबुन गुबुन रोखोमनि जानाय जेरै चाउमिन बायदि बायदिखौ मोननो हानाय जायोमोन नाथाय बाजै हटेलाव ओंखामनिबो राहा खालामनानै होसिगोन ओंखामनि थाखाय बाजै हटेलाव 2 थालायाव बेखेवनानै होनाय जाबाय रौता स्टेशन र'डआव थानाय बाजै हटेलाव नोंथांमोनहा दिनैनिफ्राय ओंखामबो मोननो हासिगोन बाजै हटेलाव नोंथांमोनहा बर'नि जानाय लोंनाय आदारफोरखौ मोननो हागोन लोगोसे सोरबाफोर मेल मिटिं नङाब्ला जोनोम साननि पार्टी आरो जायखिजाया हाबाफारि लानो गोसोबा बुकिं खालामनो हागोन बुकिंनि थाखाय 9957514215 बे नाम्बाराव कल हरनो हागोन आरो बुकिं खालामहरनो हागोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों